आं दिनै सानखान्थि आयदानि मोननैसो सुंद' आदब लानानै फैदों। जोंनिया मा टेट आनजादफोराव जोङो गासैबो सोंनायनि फिननायफोरा खाजोबनाय थायो। ओंखायनो जोंनिया बेहाय मा जों फिननायखौ थोंजों दिहुननो नाजानांगौ। जों गुबुन आनजादफोराव लिरनाय बायदि मा जों सानखान्थि खालामना दिन्थिनो गोनां गैया। बेहाय जों थोंजोङैनो जों मा फिननायखौ दिहुननो नाजानांगोन। दा 1 निफ्राय 50 सिम बे गासै फारि मिथिंगा अनजिमाखौ जों मोनसे दाजाबलाङोबा जोंनो मा गोबां सम नांगोन। ओंखायनो जोङो खेबसेनो मा जों 50 जोबथारनायाव थानाय 50 बे 50नि खावसे ला आरो बे 50जोंनो 1 दाजाबनानै जों बे 50नि खावसे 25 आरो 50जों 1 दाजाबना 50 जानायजों मोननैजों सानजाबना होयोब्लानो बेनि फिननाया थोंजों ओंखारो। दा जों 25 आरो 51जों सानजाबना जों मोनबाय मा 1275। जोबोद गोरलैथार। नोंथांमोना जुदि गोनो गोथो दङब्ला मा बेनि गासै दाजाबनायखौ फारि दाजाबना नायनो हागोन। नाथाय जोंहा मा समनि जोबोद आंखाल। आरो दा बेनि फिननाया बेनो जाबाय। आं दा आरो कुइसन 2 नाम्बाराव लाबावदों। गिबिमोन 20 बेजरा अनजिमानि दाजाबथायफोरा जागोन। 20 बेजरा माने मा जोबथानाय 20ता। जों माने 20ता बा मा बेजों बे सानजाबनाबो जायो, डाबल खालामनाबो जायो। जेरै 20 सानजाब 20 400। जोबोद गोरलैथार बेयो। बे थामथियाव दङ। दा थामथियाव मोनसे कुइसन लाबावदों। 1 निफ्राय 50नि गेजेराव थानाय बेजरा अनजिमाफोरनि दाजाबथाया जागोन। बेजरा अनजिमाफोर होनोब्ला जोङो मा हमनानै ला 1 निफ्राय 10 सिम होनोब्ला जोङो मा बेनि गेजेराव मोनबा बेजरा आरो मोनबा जरा अनजिमा थायो। अब्ला जोङो दा 50नि गेजेराव होनबा जोङो मा 25 जरा 25 बेजरा थागोन। अब्ला जों मा बे खावनैनि जोङो मा 25 बेजरा दङब्ला 25जों 25 सानजाबना जि मोनो बेनो फिननाय। दा 25जों 25 सानजाबनानै होयोब्ला जोङो मा 625। जोबोद गोरलैथार। उननि थाखाय दा आरो नायलांबाय था। दा दङ मा 4 नाम्बार। 4 नाम्बाराव लादों मा 1 निफ्राय 50नि गेजेराव थानाय जरा अनजिमाफोरनि दाजाबथाया जागोन। जरा अनजिमायाबो एखे, एसेल' बेलेग दहायनि बेजराजों एखेफ्राम। 50नि गेजेराव दहाय मा होनदोंमोन आं 1 निफ्राय 50नि गेजेराव मा जरा आरो बेजराया आधा थायो। जरा 25 बेजरा 25। नाथाय जोङो मा दानि बेजराखौ मा आधाजों आधा सानजाबना होनायावनो मा ओंखारदोंमोन जोंनिया 625। नाथाय बे बाराव जोंनिया मा एसे जुदा। जरानि बेलायाव एसे जुदा। जे 50नि आधाया मा जागोन 25। बे 25 आरो मोनसे 25जों 1 दाजाबना 26 खालामनानै मा मोननैजों सानजाबना होयोब्लानो बेनो फिननाया जागोन 650। बेनो नोंथांमोना जुदि गोनो गोथो दंब्ला एसे खालामनानै नायनो हागोन। जायफ्रा बेनि सोमोन्दै मिथिखागौ बिथांमोना नायाबाबो जागोन। आरो दा आं दा 5 नाम्बाराव लादों मेजारमेन्ट आरो इउनिट। बेनिफ्रायबो जोङो फैनो गोनां टेटआव कुइसन जागोन। बेहायबो नोंथांमोना मोननैसो आदब आं होगोन। 5 हेक्ट'मिटारखौ सेन्टिमिटाराव लां। बेयाव मोनसे चार्ट नायनांगोन जों। बे चार्टखौ नायोब्ला नोंथांमोना जोबोद गोरलै जागोन। बे चार्टखौ नोंथांमोना माबा खालामना लानो हागोन, स्क्रिनशट खालामना लानो हागोन। आं चार्टखौ देखायगासिनो दङ। चार्टआ जाबाय नैबेनो। जोङो मा गिबिथाराव जोंनिया मा थायो उन्दैसिन थायो मिलि, सेन्टि, डेसि, ओमफ्राय मिटार, लिटार, ग्राम। जा जोंनिया मा गासैजोंबो मा मोनफा मोनफा थाजोबो। जेरै मिलिमिटार, सेन्टिमिटार, डेसिमिटार, नाथाय बेयाव मिटार। गाहायथिं मा दंबावो जोंना डेकार, हेक्टर, किल'। जे मोनब्रैया हमना लावनिबा जागोन जोंनिया मा लिटार, गोलावनिबा जागोन मा जोंनिया मिटार, गोलोदनिबा मा जागोन जोंहा ग्रामाव थांगोन। जोंनिया मा जों जुदि किल'निफ्राय सानोब्ला जुदि किल'खौ जों 1 हमोबा
बिनि सायाव जोंनिया मा मोनसे लाथिख' बारायलाङो मिलियालासि। बेखौ नोंथांमोना मखस्थ' खालामबानो जागोन। दा मखस्थ' खालामबानो जागोन। बे सार्टखौ जुदि मोजाङै नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला आरो लिरना ला, बेनि उनाव नोंथांमोना बेखौ खालामनायाव जोबोद गोरलै जागोन। हमनानै ला 1 किल'आव बेसेबां सेन्टिमिटार होनोब्ला थोंजोङै मा जोंनिया मा जागोन 1 लाख थोंजोङै 1 लाख सेन्टिमिटार जाखागोन। बेखौ गोनो गोथो साननो गोनां बाथ्रा गैया। जुदि 1 किल'आव बेसेबां टेका होनोब्ला जौसेखा, जेसेबां सासिन थाङो एसेबां लाथिख' मोनसे बारायलाङो, जेसेबां सिंथिं फैयो एसेबां मोनसे लाथिख' खमायलाङो। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हायो। दा जोंनिया 5 नाम्बार सोंनो दङ 5 हेक्ट'मिटारखौ सेन्टिमिटाराव लाङो। सेन्टिमिटार दहाय मा होनदोंमोन गोजौथिं जेसेबां जौखै मोनसे लाथिख' बारायो। हमनानै ला दा जोंनिया सानोब्ला जोङो मखस्थ' खालामना लानांगोन। जोंनियाबा मा दङ बेहाय 5 हेक्ट'मिटार। हेक्ट'मिटारनिफ्राय जोङो सेन्टिमिटार बा साथिं दावखोलांबा जों लाथिख' मोनसे बारायलांगोन। होनोब्ला जोङो हेक्टरनि सायाव दङ डेका, मिटार, लिटार, ग्राम। बे मोनसे जमा 4 नाम्बारा। बेनिफ्राय डेसि, ओमफ्राय सेन्टि। ओमफ्राय जोंनिया मा गेजेराव दङ 1, 2, 3, 4, मोनब्रैबा मा 5 लाथिख' मोनब्रै मा जागोन जोंनिया 50,000 सेन्टिमिटार। बिदिनो जोंनिया मा बेनि फिननाया दा बेनो जागोन। बेनिफ्राय मा जोङो 6 नाम्बाराव दङ जोंहा मा 1, 2, 3, 5 लाथिख' सेन्टिमिटारखौ किल'मिटाराव लां होनदों। किल'मिटाराव लाङोब्ला जोङो मा उन्दैनिफ्राय गेदेरथिं लांनो होदों दा। अब्ला जोंना मा खमायबोगोनबा जोङो बेसेबां गोजानाव दङ जोंना मा सेन्टिमिटारनिफ्राय जोंना मा किल' दङब्ला जोंना मा 1, 2, 3, 4, 5 गोजान दंबा जोंना मा लाथिख' मोनबा खमायगोन। लाथिख' मोनबा खमायब्ला जोंना मा 1, 2, 3, 4, 5। अब्ला जोंना मा लाथिख' खमायनो गोनांब्ला जोंनिया उनथाराव लाथिख' मोननैल'सो दं। नाथाय मा जोंनिया बेयाव मा दङ 2, 3, 5 बिदि दंबावो। अब्ला बेखौथ' लाथिख' नङाब्ला जों गारजाया। अब्ला जों मा होनांगोन दशमिक। अब्ला मा जागोन बेनि फिननाया 1.235 मा किल'मिटार जागोन। बेनो दा फिननाया। बिदिनो खायसे फैबाय थानाय समफ्राव खायसे सोंनायनि फिननाय खायसे आरो मिथिनो थाखाय नोंथाङा कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम। दिनैनि थाखाय बेखिनियानो जाबाय। जै जाथों गासैबो डेटआव जानो हाथों। गोजोननाय थाबाय।